नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गोनां खौरांफोर होनो लानाय जादों। बे गोनां खौरांफोरा मा नोंथांमोनहा फारि नायलांबाय थाबानो नुनो मोननाय जागोन। दा फैदो जागायलांनायनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो हागोन। दा बाहाय फार्स्ट टाइम नोंथांमोननो दिन्थिनो लानाया जाहैदों आंनि कमेन्ट बक्सआव माखासे लाइमोनफोरा सोंथि सोंहरदोंमोन, अर्थात एन्सार बिहरदोंमोन जे बर' रावाव राव सोलायनायनि फारि, अर्थात बर' रावाव मा बिजाबफोरा राव सोलायजाखो बिनि सोमोन्दै मोनसे भिडिअ बानाय होननानै। दा बेयावहाय आङो भिडिअ बानायनायनि गेजेरजोंनो सोफानाय जाहैबाय। दा नोंथांमोननि बेलायाव जायफोरा कलेज अर्थात BA आरो MA फरायगासिनो दङ बिथांमोन फरायसाफोरनि थाखाय बियो जोबोद गोनां, मानो होनबा बिथांमोननि सिलेबासाव दङ बर' आयदायाव। दा बेयावहाय सोसनफानाय जादों बर' रावाव राव सोलायनायनि फारि। दा बेयाव आङो मोनसे नट्स कालेक्सन खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो लानाय जादों। दा बेयावहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन गासैखौबो डिटेल्स फारियै। माबादि नुनो मोनगोन, नोंथांमोनहा असमियानिफ्राय बर'आव, इंराजिनिफ्राय बर'आव, हिन्दीनिफ्राय बर'आव, गुबुन रावनिफ्राय बर'आव बबे बिजाबा फारि ट्रेन्सलेसन खालामजाखो सोरनि, बेनि गासै डिटेल्स बेयाव फारिलाइ नुनो मोननाय जागोन। गासै पेज मोनबासो दङ। दा बेखौ नोंथांमोननि थाखाय आङो बाहाय आरामसे मोनसे इजि खालामना होदों। आंनि फेसबुक पेज दङ, नोंथांमोनहा बाहाय थांनो हानाय जागोन। नेचार पाब्लिकेशन YTF बाहाय नोंथांमोनहा थांनानै बे फट'फोरखौ लानो हानाय जागोन। आरो बेवहाय सिरियेलनि नायनो थाखाय नोंथांमोननि थाखाय पेज नाम्बार दंखायो। पेज नाम्बार वाइज नोंथांमोनहा लानो हानाय जागोन। थांनानै आरामसे फट'खौ डाउनलड खालामनानै लाहैबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोनहा नट्स खालामनानै लानो हानाय जागोन। बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों आरो नोंथांमोनहा पेजखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय। दा बिनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायनाया बेनो जाहैबाय, नोंथाङा जुदि बेनि थाखाय गोनांथि नङाबा नोंथाङा नोंथांनि लोगो दंबा नोंथांनिसिम शेयार खालाम, आरो नोंथाङा जुदि फरायसाबा नोंथांनि लोगोफोरखौ मिथिहोनो थाखायबो नोंथांमोनहा शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ। दा बाहाय नुनो मोननाय जादों आसाम पुलिसनि सेकेन्डआव आसाम पुलिसनि साख्रिया एप्लाइ जाबाय। जुनियर एसिस्टेन्टआनो मोननै आसामनि, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे दङ, बेनिफ्राय स्टेन'ग्राफार। बेनि सोमोन्दै आं भिडिअ खालामखांबाय। भिडिअखौ नोंथांमोनहा एडभार्टाइजनि भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, नङाबा इनस्क्रिनावबो नुनो मोननाय जागोन। आरो बेनि अनगायैबो नोंथांमोननि थाखाय बेखौ मैयासिमावहाय एप्लाइआ जाथ'वाखैमोन, बेनिफ्राय दा दिनै एप्लाइआ जाहैबाय आरो बिनि लास्ट डेटखौबो एक्सटेनसन खालामनानै होबाय। बे जाहैबाय लास्ट डेटआ फैगौ जुन दाननि 16 सोलिनो हागौ। नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। आङो मोनसे पेजाव लांनो माब्रै एप्लाइ खालामो होननानै नोंथांमोननि गेजेराव सोंहरनाय दंमोन। दा बिनि थाखाय आङो दिन्थिनो लानाय जादों। क्रोम ब्राउजाराव आं अपेन खालामखानाय दङ। बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों। नोंथांमोनाव सिन्था खालामनो नाङा। बाहाय गभर्नमेन्ट अफ आसाम, एक्सटेनसन डेट जाबाय, क्लजिं डेट 15 16 नों 15 जुनसिम सौहैबाय। दा बेहाय नोंथांमोनहा सिन्था खालामनो नाङा। दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनांगौनियाबो बेयावनो एप्लाइ खालामनो हानाय जागोन। इजिलि मोनफा बिबाय थाखायो। दा बिनिफ्राय मेनलि गोसो होनो गोनां बाथ्राया बाहाय नुनो मोनदों, बाहाय एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना नायग्रोना लानो हानाय जागोन। एप्लाइ एडभार्टाइजमेन्ट दङ बेहाय, नैबे खनानि एडभार्टाइजमेन्टआव थुबाय। एडभार्टाइजआ मा दंमोन बेयावबो नुनो मोननाय जागोन। 5 नांथारगौआ जाहैबाय पासपर्ट साइज फट'ग्राफ नांगौ होन्दों। बेनिफ्राय साइज नाम्बार होखानाय दङ। बेनिफ्राय बेयाव बेकग्राउन्डखौ खालि नोंथांमोननो वाइटल' होनांगोन होन्दों फट'निया, आरो फट' शुट खालामनाया, फट' खेबनाया 1 जानुवारि 2020नि उनावहाय जानांगोन होन्दों। अर्थात 2020नि जाथारनांगोन। 2020 नङाब्ला एक्सेप्टेबोल जानाय नङाबो जानो हागौ। दा बेनिफ्राय सिगनेचारा नोंथांमोननि थाखाय नांथारगोन। ओमफ्राय थाम इमप्रेसन, बे थाम इमप्रेसना नोंथांमोना नांलाया, सिगनेचार होनो रोंनायफोर, सिगनेचार गोरोंफोरा नायबानो जाबाय। बाहाय सिगनेचार आरो थाम इमप्रेसना नांथारगोन। नोंथांमोननि मोननैयाव बाहाय नुनो मोननाय जादों। बाहाय गुफुर पेपाराव थाम इमप्रेसन होनाय आरो नङाबा मोनसेया सिगनेचार होनाय, बेबो नांथारगोन होन्दों। आरो बिनि साइजखौबो बाहाय होनाय जादों। नै बाहाय मेक्सिमाम आरो मिनिमाम डकुमेन्ट आपल'ड खालामनांगौनि गोनांथिफोरा मा दं बाहाय नुनो मोननाय जादों। मार्कशिट, ग्रेजुवेसन सार्टिफिकेट, डिप्ल'मा इन कम्पिउटार एसिस्टेन्ट सार्टिफिकेट, स्टेन'ग्राफारनि एबा स्टेन'ग्राफार, बेफोर गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन। बेनिफ्राय थांनानै बे एखे पेजावनो नैबे साइडथिंजाय नोंथांमोनहा रेजिस्ट्रेसनाव नैबे एप्लाइ खालामबानो जाबाय। नैबे फार्स्ट नेम, मिडिल नेम, लास्ट नेम, बिनिफ्राय डेट अफ बार्थ, कास्ट सार्टिफिकेट, मिनिमाम क्वालिफिकेसन, बेखौ खालामखांनानै रेजिस्टाराव होबानो जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट पेज नोंथांमोनाव गेंगोन। मा बियो नोंथांमोना बेजों थांबानो जाबाय। स' बे बिराद इजि। आङो लाइभ एप्लाइ खालामनो हानाय नंला, मानो होनबा आङो एप्लिकेबोल नङा।
आंना एज बारबाय, नोंथांमोनहा बेखौ गोरोन्थि साननो नाङा। ओंखायनो आङो लाइभ खालामनो हाया, सोरबा सासेनि मोनबानो बेखौ खालामनो हानाय जागौमोन, नाथाय आङो एसेग्राब गोनांथि सानासै। नोंथांमोनहा इजिलि हाखायो बेखौ, दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाहैबाय। दा बेनिफ्राय गुबुन गोदान खौराङाव थांदिनि नोंथांमोननि थाखाय फैदो। गोदान खौराङाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन मैयानिसिमाव जेनाखि भाइरेल जानाय भिडिअ जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स सेमिटेरिनि जेनाखि थासारि, बे थासारियाव फट' आपल'ड खालामनायनि जानाखि नुथाय मानहानि खालामनाय, दा बेयावहाय जोङो मैयाबो सावरायदोंमोन। दा बिनि बेलायाव सावरायनायखौ नोंथांमोना नुवाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दं, आरो नङाबा इनस्क्रिनावबो नुगोन बेखौबो। बेनि अनगायैबो बाहाय नुनो मोननाया जादों दिन्थिनाया बिथाङा बर' नङा, नोंथांमोननि थाखाय नुनो मोनदों सुइटि सरकार बिथां। दा बिथाङा निमाहा बिदों गावनि फेसबुकनि गेजेरजों। दा बे फेसबुक पस्टनि गेजेरजों निमाहा बिनाया नोंथांमोननि थाखाय बा जोंनि थाखाय बेसेबां गनायथावना, दा बे जोबोद दुखुनांथाव। बेनि थाखायनो जोङो जा हायो एसेग्राम बिथांखौ जोङो नासयनायजों लोगोसे बिथांखौ जोङो जाहाथे इयुनाव गोदान बेबादि लाइमोनफोर फैया, बिनि थाखाय जोङो माबा मोनसे स्टेप लानांगौनि थाखाय जों साननो हानाया बा साननांगौनि गोनांथि दंथारसैमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, बेबायदि जेनाखि पस्टनि गेजेरजोंनो जेनाखि निमाहा बिनाय, बेनि गेजेरजोंनो जुदि जोङो एक्सकिउस होनो हायोब्ला आरो बेनिफ्राय जों बेसेबां दुखुनांथाव दंबावो। दा बेनि अनगायैबो दुखुनांथावा बेसो, बे भाइरेल जाखांनायनि उनावनो गोबांथार फट'फोर दा ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दंबावो। दा माने सावरायबाबो बे दुखु मोनथावथाव, बेबादि जानानै थांगासिनो दङ। दा बेनिखौनो नोंथांमोननि थाखाय दिन्थिनाय जादों। दा बेनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाया बेनो, नोंथांमोनहा मैयानि समावहाय सानसेयावनो जोंनि आसामाव 15 कभिड-19 पेसेन्ट मोननाया जोबोद दुखुनांथाव। नाथाय बेनो जाहैबाय, नोंथांमोननि सिगाङाव जोंनि गोबाङानो खाब्रायदों बा गोबाङानो गिदोंबो जानो हागौ। नोंथांमोना गिनो नाङा, गासिबो क्वारेन्टाइननि आन्दारावनो दंजोबो। दा बिनि थाखायनो जोङो बांद्राय खाब्रायनांगौबो गोनांथि गैया। नाथाय गोबाङानो सानदोंमोन जानांगौ नोंथांमोननि गेजेराव बा जोंनि गेजेराव गोबाङानो सानदों जे जोंनि आसामाव लासै लासैनो डाउन जालांसिगोन, जोबहैसिगोन, थासारिया मोजां जाफैसिगोन। नाथाय बे नङा, नोंथांमोनहा बेखौ साननो नाङा। दानि जोबनानै थाङा बेयो। दा जेसेबांनाखि बाहेरानिफ्राय जोंनि सुबुंफोर फैगासिनो दङ, बिथांमोननि गेजेरजों आरोबाव गोबां जों मोनदेरनो हाबावनाय जागोन। अब्लाबो बिथांमोनखौ सरकारा गावसोरनि खान्थि बादियै लोगो क्वारेन्टाइनाव दोनजोबगोन। दा बेनि थाखायनो मोनब्लाबो जेबो सिन्था खालामनांगौ गैया, आरो बिथांमोनाबो सफैनांगौनि गोनांथि दङ। बेनि थाखायनो जों बिथांमोनखौबो नासयनो नाङा, फैनांगौ, साफ्रोमबो गावबा गावनि जायगायाव थाफैफिननो मोनजोबनांगौ, बेसो खोथाया। आरो जों साफ्रोमबो जयै थांनानै थानो हालांनांगौ। दा बेनोल', जायफोर बिथांमोना फैगोन बिथांमोनहा सरकारनि खान्थिखौ मानियालासे खारखोमानो मोननाय नङा। बेल' दुखुनांथाव बाथ्राया बेल' जागोन जुदि खारखोमायोब्ला। दा बेफोरबायदि मोनबावगोन, दिनै 15, गाबोन गोबांबो 15नि डाबलबो मोननो हागौ। दा बेखौ सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया। बेखौ सरकारा गाहायै गासैबो सामलायजोबगोन, आरो जोङो साफ्रोमबो गावबा गावखौ सरकारनि खान्थि बादि फालिलांजोबबानो जोङो थानो हागोन, बारग'नो हानाय जागोन। दा बेखिनिमोन नोंथांमोनहा गुबुनफोरनो शेयार खालामनानै होनो हागोन खौरांखौ। चेनेलखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। साबस्क्राइब खालामाखै बावदोंबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।